4 बोसोर थांबाय बारा थांबाय खालि 5 मासल'सै 4 बोसोर 6 मास थांबाय थारमाने आं मानो बुंदों थारमाने थांनाय 2020 नि एप्रिलनि 8 तारिखआवमोन जोंनि इलेक्सना कर'नानि थाखायसो फासयलांदों किन्तु बेखौ 8 तारिखखौनो हमनानै दं दाबो एप्रिलनि 8 तारिखखौनो हमनानै दं थारमाने बाजेट थाजेटखौ हरजोबदों नालाय फैसा थाखाखौ हरजोबदों समय मथे हरजोबदों गभर्नरा बेबहार खालामलांदों माखासेखौ प्रमद बर'आ बेबहार खालामदों जेनेबा इलेक्सना कर'नानि थाखाय डिसेम्बराव थांदों किन्तु नोंनि माबाया सरकार सालायनायनि माबाया एप्रिल 8 तारिख एप्रिलानो बिनिफ्रायसो हिसाब जादों बिनिफ्राय हिसाब जायै जानानै 2025 नि 8 तारिखआव एप्रिल 8 तारिखआव 5 बोसोर कमप्लिट जायो मिथिबाय 2020 नि एप्रिल 8 तारिखआवमोन इलेक्सना 2025 नि एप्रिलनि 8 तारिखआव 5 बोसोर कमप्लिट जाबाय मिथिबाय बेखायसो जों बुंबाय थादों जे एप्रिल मासनि गेजेरावनो इलेक्सना जागोन होननानै थारमाने जों नमिनेसना मार्चआवनो होदों मार्चनि 15-20 नि गेजेराव होदों जोङो एबारबो मार्च मासनि 15-20 नि गेजेरावनो जोङो नमिनेसन होगोन मिथिबाय बेबायदि आरोखि दा बुंनानै लाग्रायासो हनै मा बुंनानै लायो नोङो 5 मासल'सै प्रमद बे 5 मासाव नोङो बिटिसिखौ सुइजारलेण्ड खालामनो हाया खालामनांगौ आगोलाव खालामनांगौमोन 4 बोसोर 6 मास थांबाय नोङो न'खर साख्रि होनो होन्दोंमोन दिनैसिम सासेबो न'खरनि मानसि साख्रि होआखै हाजार मानसिनो सेल्फ हेल्प ग्रुपनि फैसा होगोन होन्दोंमोन गरसेबो होआखै नोङो सोर फाग्ला बेखौ बिसास खालामबावनांगौ जाखो आरो जेबादि बुंनानै लादों बियो एकर्डनि दफाफ्रा आखरे जुदि फालन जायाबा सुइसाइड खालामनानै थैगोन होनना लादों बियो एकर्डआव मा दफा दं जेनेबा गामि बारायनाय बेबो जायाखिसै 60टा समस्ति बानायनाय बेबो जायाखिसै 60टा समस्ति बानायनाय बेबो जायाखिसै एरिया बारायनाय बेबो जायाखिसै साख्रि होनो होननाय बेबो हायाखिसै नोंना उदालगुरियाव ट्राइबेल इउनिभार्सिटि बानायनांगौमोन बेबो जायाखिसै नै दांथलाव रेल कच फेक्टरि बेबो जायाखिसै मानसिबो जायाखिसै दाना गावनो बुंनानै लाखाबाय आं ओंखायनो बुंदों प्रमदआ जेबादि खोथा बुंनानै लायो आंखौसो गाज्रि मोनो मानसिफ्रा गाज्रि मोननो हागौ जेबादि खोथा बुंनानै लायो ओरैबादि मिसलिया बेयो ओरैबादि बुंनानै लाबाय टेपआ दामना होबा बिसोरनाव थांखाजोबबाय नङा ओरैबादि मिसलिया आं ओंखायनो बुंदों प्रमद नोंनि आयुआ 5 मासल'सै होननानै इउपिपिएलनि आयु बा नोंनि आयुआ इउपिपिएलनि हान्जानि सरकारनि आयुआ 5 मासल'सै होनबाय थानाया एप्रिल 8 तारिखआव जोबो बुंनानै लाखाबाय बे जे बिटिआर एकर्डनि मोनफ्रोमबो दफाया जुदि आखरे फालन जायाबा आसामनि केबिनेट मन्थ्रिखौ आं बुंखाबाय नोंनि खामसालियाव थांना फासि नांना थैगोन आं होनना बुंखादों दा बे तारिखआ माला जायो मिथिबाय एप्रिलनि 9 तारिख गोलैयो 8 तारिखआ जोब्बाय नालाय 8 तारिखआ 5 बोसोर फुरा जाबाय नालाय 9 तारिख गोलैसै बेना तारिखआ बेखौसो आं बुंबाय थादों दा बे आं बुंनाय खोथा होनबा गावसो बुंनानै लादों 9 तारिख एप्रिला जाहैबाय प्रमद बर'नि थैनाय सान बेखौ जोंहा फालिनांगोन ना बोसोरे बे थैलागि दाथे जों खिन्थु थैनाय सान फालिखागोन आंथ' मिथिबाय उफाय गैया मानिखाथारनांगौ बे 8 तारिख एप्रिला 5 बोसोर फुरा जाबाय अखानायै 9 तारिख बे थैयो ना थैया आं मिथिया खिन्थु आं हले फालिखागोन थैनाय सान नङा होमबा बादा थैनाय खोथा गैया मानिनांगौ नङा होमबा खोथाफ्रा बेबायदि आरोखि
मा बुंनानै लायो बेफोरखौ मा दरखार दं बिदि बुंनानै लालाबायनो मानो बुङो फालाय एथ' सिरियास खोथा गावनो बुंनानै लाबाय थांनानै सुइसाइड खालामना थैगोन आं होनना बुंथारबाय मोनसेबोथ' जायाखै ओइ दामना हो आं न'आव मानसिफोरनो फाथायहर दामना होनांदों मोजां खोनासं आं बुंनाय नङा बियो जों बानायाखैब्रा सिगाङाव लाना थांखालाय खिसेरा गासिनो दं कार्बि आंलंआ दिनै 15 बोसोर इमप्लिमेन्ट जायाखै मैया हरावबो दासिमबो जोङो नांलायबावदों जे कार्बि आंलंआ नेक्स्ट पार्लियामेन्टआव फैगोन ना फैया आङो मैया बुंदों आसामनि सासे मन्थ्रिखौ जों दिनै जि सुक्तिखौ खालामगोन बे सुक्तिया जुदि आखरे पालन जाया आं नोंनि न' लांगोनायाव थांना सुइसाइड खालामहैगोन होननानै जाथि दानाया सोरनिबा बिगुरजों सा साज्रां सानब्रबनानै बुंनाय खोथा नङा बे गोरबोनिफ्राय फैनांगोन ओंखायनो जोङो दाबि कमानिफ्राय लानानै जुजिगासिनो दङ कार्बि आंलंआ दिनै 15 बोसोर इमप्लिमेन्ट जायाखै मैया हरावबो दासिमबो जोङो नांलायबावदों जे कार्बि आंलंआ नेक्स्ट पार्लियामेन्टआव फैगोन ना फैया आङो मैया बुंदों आसामनि सासे मन्थ्रिखौ जों दिनै जि सुक्तिखौ खालामगोन बे सुक्तिया जुदि आखरे पालन जाया आं नोंनि न' लांगोनायाव थांना सुइसाइड खालामहैगोन होननानै जाथि दानाया सोरनिबा बिगुरजों सा साज्रां सानब्रबनानै बुंनाय खोथा नङा बे गोरबोनिफ्राय फैनांगोन बिराद फाग्ला बुंनानै लायो नुबाय नोङो सोरबा जाथि दानाया मा बिगुरजों जाया ना मा होनदों माबा बिगुरजों जाया माबा होनदोंलै बिराद फालतु मा बाबा जाथि दाना बेखौ एकदम हरजोबदोलै बयनोबो नङा होमबा माने ओरैबायदि सिरियास बेफोरो माने मानो बुंनानै लायो बेफोरखौ दा मा जानांगौ जाखो बेहा इमप्लिमेन्टथ' जायाखिसै भबिष्यतबो जाया बियो केन्सेल जाजोबखाबाय दा बेफोरखौ मिथिखा हसिखा दिनै ट्रेक्टरा आं ओंखायनो होनबाय थादों थारमाने जोङो ट्रेक्टरखौ आसलथे लासै लासैसो सालायखायो बिसोरो मारुति बायदि बांद्राय स्पिड सालायनायावनो बेबायदि जादों मिथिबाय ओंखायनो जों बिराद खमदा सानै हयै जों खामानिखौ मावनो रोंनांगोन आरो आंनाथ' स्पस्ट खोथा आङो बुंदों नंगौ आं नङा जोंनि बिपिएफ हान्जानिफ्राय जोङो बुंदों नंगौ बुंबाय थादों दैलि बुंदों जेब्लानाखि सरकार फैगोन जोङो 1 नाम्बार एजेन्डा हिसाबै खामानि मावगोन हा फाट्टा राननाय बेखौ बुंबाय थादों जों आरो रानगोनबो जों होगोन फरेस्ट भिलेज एक्टनि आन्दारावथ' जों होखाबाय फरेस्ट भिलेज एक्टनि आन्दाराव जोङो हानि फाट्टाखौ होखांखाबाय आरो दंबावो माखासे थारमाने हा फाट्टा होनाया जों मानो गोरा बुंनानै लादों प्रमदाबो होबानो हायो बेहा होनो गोसो गैया बे मावाखै हा फाट्टाखौ जोङो मानो एथ' गोरा माबे रावजों बुंबाय थादों जोंलाय जोंहा होनायनि जिथु क्षमता जिथु पावार बेखौ बिटिसिनो हगारना होखादों माबोरै हगारना होदों 40टा डिपार्टमेन्टखौ लानानै भारत सरकार आरो आसाम सरकारा जों सुक्ति खालामदोंलै जे 40टा डिपार्टमेन्टखौ नोंसोरनो सामलायदो जों आरो नांला जों नोंसोरनो हगारबाय बे नोंसिनि एरियाखौ नायनो थाखाय बे 40टा डिपार्टमेन्टखौ नोंसोरनो हगारबाय नोंसोरो माबायदि नायो नोंसिनि गोसोसै जों आरो बेवहाय आखाइ होला 40टा डिपार्टमेन्ट लानानै भारत सरकार आरो आसाम सरकारा जोंजों सुक्ति खालामदों जे बे 40टा डिपार्टमेन्टखौ नोंसोरनो सालायदो जों आरो आखाइ होला बिनि गेजेराव बे लेन्ड एन्ड रेभिनिउ हानि जिथु बिफान बेखौ जोंनो गथायनानै होदों दा बेखौनो आं बुंदों जे जोङो बबेबा दिल्लीयाव गेस्ट हाउस बानायनाय समाव दिल्लीनि पारमिसन नाङाखै दिसपुरनि पारमिसन लानाङाखै जोङो दिल्लीनि पारमिसन लानाङाखै जोंहा फैसा मोनदों बिटिसिआव बेजों जोङो दिल्लीयाव गेस्ट हाउस बानायदों केलकातायाव गेस्ट हाउस बानायनाय समाव दिसपुर आरो दिल्लीनि पारमिसन लानाङाखै
जोंहा फैसा मोनदों केलकातायाव जों गेस्ट हाउस बानायदों बे पावारा ट्रेन्सफार जोंनाव बे बिभागखौ जोंनो ट्रेन्सफार खालामदों जोंनो गोहो होदों जोंनो सिलिगुरियाव गेस्ट हाउस बानायनाय समाव आङो दिल्ली आरो दिसपुराव पारमिसन लानो हायाखैलै खोथाया बेनो आरो मोनसे खोथाखौ एसे स्पष्ट जा दिल्ली आरो दिसपुरा सासे पियन एबा ड्राइभारनो जुदि 10,000 बेथन होदोंब्ला 10,000 बेथन होदोंब्ला बिटिसिआ 10,000 होथारनांगौ होननाय आयेन गैया जोङो बाराबो होनो हायो खमबो होनो हायो बे डिपार्टमेन्ट बे पावारा जोंनो बिटिसिनो गथायनानै दोनदों टार्गेट आरो फरगेट साख्रि होनायनि जितु पावार क्षमता बे जोंनाव ट्रेन्सफार बेखायनो जों बुंदों बे दिनै दिल्लीया मा आयेन बानायदों दिनै दिसपुरा मा आयेन बानायदों बेजों खोथा गैया नोङो दिल्ली आरो दिसपुरा बे हा बिफानखौ लेन्ड डिपार्टमेन्टखौ बिटिसिनो गथायखाबाय जोङो दिल्ली आरो दिसपुरा माबा मोनसे आयेन बानायदों होननानै बे आयेन मथे थांनांगौ बिदि नङा जोंनाव दङ 2003 सनाव 10 फेब्रुवारियाव जेसेबां जाथि जनगोष्ठी दं बयबो बिटिसिनि बासिन्दा नों जेराव दं ओरैनो थागोन बेखौ बेस खालामनानैसो जोङो हानि फाट्टा होनो नागिरदों बेवहाय आङो बबेबा दिल्लीनि माबा गाइडलाइन बबेबा दिसपुरनि गाइडलाइनखौ मानिनांगौ होननाय जोंनाव कम्पालसन गैया बेखौनो होनो 6 शिड्युल बुजिदों हानि फाट्टाखौ होगोन होननानै जोङो गारमा हब्रा बुंनाया बेखावनो बुंदों नोङो गथायखाबाय जोंनो बे पावारखौ जोङो बा बेहाय आखाइ होला होननानै जोंनि नियम मथे जों होगोन जों बेखौनो होननो नागिरदों 2005 सनाव प्रथम बिटिसि इलेक्सन जादों 2005 सननि जितु भटार तालिका बेखौ बेस खालामनानै जोङो हानि फाट्टा होगोन बर'बाव मोनगोन मुस्लिमबाव मोनगोन सोरबा राजबंशीबाव मोनगोन सोरबा बेंगलिबाव मोनगोन सोरबा नाथुकी गासिबो मोनजोबगोन एसे जोंहा जुक्ति दं बुंनायनि जुक्ति लानानैसो जों बुंदों बे हानि पावार फांसना बिटिसिनो गथायखानाय बिटिसिआ बोरै खालामो बे बिटिसिनि खोथा सोरनो हा फाट्टा होयो सोरनो हा फाट्टा होआ मा आयेन बानायनानै होयो होआ बे बिटिसिनि मिथिबाय जोङो बेंगलर चेन्नाइआवथ' फुराना न' दंखायो गेस्ट हाउसआ हाबो दङ बेफोरबायदि हा बायनानै गेस्ट हाउस बानायनायाव जोङो दिल्ली सरकारनि बा आसाम सरकारनि पारमिसन लानाङाखै जोंहा फैसा दं हाया बायहैदों गेस्ट हाउस बानायदों केलकातायावबो जोंहा बिटिसिआव फैसा दं हाया बायहैदों गेस्ट हाउस बानायदों सिलिगुरियाव बानायदों दिल्लीयावथ' गंनै गेस्ट हाउस दं केलकातायाव गंसे दङ चेन्नाइआव फुराना न' दंखायो बेहाय 12थासो बिसिना दं मानसिफ्रा खेल गैया 12थासो बिसिना दङ बेहायनो सोरबा सोरबा थायो दाबो खिन्थु हाया 2 बिघा जों थांनानै सरकार फैथोंसै लुहैनोसै बे एपल' हस्पिटालनि खाथिथारावनो एकदम मेट्र'जों नांजाबनाय मेट्र' स्टेशनजों चेन्नाइनि हाया आरो बेंगलरनाबो ओरैबायदि मोजां माने 4 बिघा बिराद गिदिर मथथे बिराद मोजां हाया दा बेफोराव दा गेस्ट हाउस लुनांगौ दङ दा हायाथ' जों बायनानै दोनबाय लुहैनांगोन बहा लुनो बेलाय बहा लुनो बेलाय बे मिसन भिजन अमा दाउ माबा माबि मिसन खालामनांगौ जोब्बाय फैसाया बेना बिदिनो जोङो दुगायै दुनाया बेनो दा खोथाया जाहैबाय प्रायरिटि 1 नाम्बाराव जोङो सरकार फैबा हानि फाट्टा होगोन होननांगौ दं हानि फाट्टा होगोन होननांगौ जों बेखौ होनानै देखायगोन बेखौ मावनोलाय सोरनाव सोंनांगौ दं जोंहालाय गभर्नमेन्टआ लाबोनाय आं सोरनावबा सोङो मा नायना पावारा नोंनो गथायखाबाय ना खालामनांसिगौ मावनांसिगौसो बेबहारसो खालामनांसिगौ पावारा नोंनो होखाथारबाय नोंनो क्षमताखौ होखाथारबाय नों बेखौ बाहायदोब्रा मानो बाहायदिया मानो दिसपुर दिल्लीयाव सोंबावनांगौ दं 40टा डिपार्टमेन्टनि बिथोराव खुनु खामानिखौनो नोङो दिल्ली दिसपुराव सोंनाङा मिथिबाय नोंनो 40टा डिपार्टमेन्टखौ गथायखाबाय क्षमताखौ गथायखाबाय खामानियावल' मावबाय था जेबो नङा
जेसेबां खामानि मावगोन भारत सरकारनिफ्राय नों एसेबां फैसा मोनगोन जेसेबां खामानि मावगोन एसेबांनो दिसफोरनिफ्राय फैसा मोनबाय थागोन खामानि मावनानै देखाय डेभेलपमेन्टखौ बयबो सरकारा लुबैयो बयबो लुबैयो नों खामानि मावनाय फैसानि अभाब गैयालै खामानि मावनानै देखाय हरबाय थागोन नोंनो फैसाखौ जोंहा बोसोरनि बे फैसाखौ बाहायनो रोङा ह जानायावसो बेस्थ' बोरै फैसा बरननानै जानो बेयावसो बेस्थ' आरो बे फेरेंगालाय दंफाङा गावनो हमोनो गावनो फानखुमायो मा जाखो बेलाय गावनो बाला अन्थाइ गावनो हमो गावनो फानखुमानानै जायो बेलाय मा जाखो बे बिदि जायो सोरबा इलेक्सन टाइमाव मोनथाम मोनब्रैसो मिटिं गागोन आङो बास बे जलदब खोख्लैखागोन आं बेखौ मिथिबाय थ' जायखिजाया खोथा भुल दा खालामजाय खिन्थु नोंसोर साननो नाङा जोंनि थुक्राझार प्राइमारियाथ' जेनखानासोथ' मा खालामबावनो इउपिपिएलआव थांसै मा होननानै थांफ्लांनाङा थां गभर्नमेन्टआ खिन्थु जोंसो जागोन दे दुर्बल जादों जानांगौ सोरबा सोरबा जोंना थुक्राझार प्राइमारिया इउपिपिएल जेनखासिगोनलै मा खालामबावोब्लाथ' हरजाय थांफानोसै होननानै थांलाना थायोबा नस्थ' खालामनानै लानाय जागोनलै गावखौनो बिराद गिदिर भुल खालामनानै लानाय जागोन सयथबो एकदमबारे भुल दा खालामथार बेखौ नोंसोर साबाजोंबाबो था नोंसोरनो सालायगोन बे थुक्राझार प्राइमारिखौ मिथिबाय नोंसोरनो सालायगोन बे थुक्राझारखौ रावबो सालाया जोंहा खम जाबाय जोङो इउपिपिएलआव थांजोबसै होनलानानै दालाखा एकदम मस्थ' गिदिर भुल खालामनानै लानाय जागोन 5 मासल'सै सरकारनिनो मिथिबाय बेखौ खेल लाखा बे प्रमद बर'लाय सोर भट होनानै देरहाहोबावनो थ' बेखिनियानोसै जायखिजाया गोजोननाय थाबाय मोजां मोनदां इलेक्सना फैबावगासिनो दंखायो जेबो नङा लोगो मोनलायबावगोन जोंना थांखिया जाहैबाय जायगायाव शान्ति नांगौ जायगायाव खौसेथि नांगौ जायगायाव उन्नयन नांगौ बे जिनिसखौ थाबानो जाबाय नङा होमबा जायगायाव शान्ति बेखौ लुबैयो जायगायाव उन्नयन बेखौ लुबैयो जायगायाव खौसेथि बेखौ जों बयबो लुबैयो आरो बेनि थाखायनो बिपिएफ हान्जाया गासिबो जाथि जनगोष्ठीखौ लानानै पार्टि खालामदों आरो थांबाय थागोन दे बेखिनिखौनो बुंनानै फोजोबनाय जाबाय दे थेंक इउ सारनिसिम साबायखर थाबाय आरो जों मिटिंखौ गोलाव खालामलिया दा बे जोबनाय समाव साफ्रोमबो गसंनानै स्ल'गान होनो थाखाय आङो गुरै खावलायबाय BPF long live! Long live! Long live! BPF long live! Long live! Long live! Hagrama Mohilary long live! Long live! Long live! Hagrama Mohilary long live! Long live! Long live! Nangali Sawariya vote hai! Vote hai! Vote hai! Nangali Sawariya vote hai! Vote hai! Vote hai! Sudha Kumar Busumsari long live! Long live! Long live! Sudha Kumar Busumsari long live! Long live! Long live! Sabaykor थाबाय मिटिंआ बेखिनियावनो जोब्बाय बे समाव आंनिफ्रायबो मोनसे कुइसन जाय गोरोन्थिखौ दानि बिटिआरनि सीएम प्रमद बर' बिथाङानो गावनि खुगाजोंनो बुंनानै लाखादों बिटिआर रेकर्डनि गासैबो क्लजेसफोरखौ आखरे आखर इमप्लिमेन्टेसन खालामनो हायाबा बिथाङा आसामनि सोरबा सासे मन्थ्रिनि लांगोनायाव थांनानै सुसाइड जाहैगोननो अब्ला रायजो राजाफोरा बिथांनि गोथै सह'खौ बिदाय होनो मा बिबारजों बावगोन नोंथांमोना बिबारफोरखौ रेडि लाखानाया मोजांसिन नामा होननानै आं सानो गोजोन्थों